गलाघाटआ गोदोनिफ्रायनो आङो फैबाय थाखायो गलाघाट ओनसोलाव दा 52थि जि थान्दै जथुम्मा बे थान्दै जथुम्मा फुल फ्लेजेड कनफारेन्स नङा ओंखायनो बिनि एरेन्जमेन्टफ्राबो बेबायदिनो आरो डेलिकेट सिटि मोजां मोनदों आरो दासिमबो बाहाय जे खौसे दं आरो आं बेखौनो बुंबाय थायो जे हारिनि मोनफ्रोमबो सोमावसारनाय एबा दुखु खैफोद बे समफ्राव बिटिसि ओनसोलनि बाहेरायाव थानाय बर' मानसिफोराबो समानै समानै बाहागो लानानै खस्थ'खौ सैबाय थायो बेनि बेनिफिट हिसाबै हयथ' जेबो मोना जों दा बिटिसिआव जायफोर दङ बिसोरथ' एफा एनैबाबो 2003 मायथाइनि उननिफ्राय एफा एनै बेनिफिट मोननो हमबाय एफा एनै सोरबा नंथ्राबाबो एफा एनै साख्रि मोनबाय सोरबा स्किम मोनबाय सोरबा लामा जाबाय बाहेरायाव थानाय मानसिफ्रा जेबो बेनिफिट मोननाय बे सोमावसारनायनिफ्राय बेनिफिट होननानै बिसोर नागिराबो अब्लाबो जेबो मोनाबाबो बिसोर बिना सात्रआवनो बाहागो लायो आरो खामानि मावफालांबाय थायो बेनि थाखाय जोङो जेब्लायबो खर' गंग्लायनांगोन जे बिटिआर ओनसोलनि बाहेरायाव थानाय बर' फिसाफोरखौ जे जेब्लायबो जे निस्वार्थ भाबै हारिनि खांख्रायनाय गाबखांनायखौ खोनायोब्लानो ओंखारलाङो जेबो लाब गैयाब्लाबो जेबो मुलाम्फा गैयाब्लाबो आरो ओंखायनो दा BKWSC जानायनि उनावहाय दिनै एसे बाहाय मोनसे मिजिं नुनो मोन्दों दा बेनि गामिनि लिस्टआ दाबो फाइनाल जायाखै समस्ति दानाय जायाखै दाबो आरो बेखौ दा प्रसेस लाबाय थादों आं वेलफेयार बड'लेण्ड डिपार्टमेन्टनिबो मिनिस्टार हिसाबै आं मोनसे एडभाइजारि कमिटिनि चेयारमेन बेफोरखौ लानानै रायज्लायनो बे मासनि गेजेरावनो गोख्रै मोनसे मिटिं लेंनाय जादों आरो बिथांमोनाबो थांगोन बयबो फैगोन स' फारि फारि गामि सोनाय लिस्टखौ फाइनाल खालामनाय आरो समस्ति बानायनानै इलेक्सन खुंनाय काउन्सिलाव अब्लासो फुल प्लेजेड बाजेट फैगोन बेवहाय आरो इलेक्सन जायागौमानि बाजेटआ फैनाय नङा थ' बेवहाय जाहाथे समान मोनसे जौगाखांनाय लाबोयो बे ओनसोलनि बर'फ्राबो एफा एनै लाब मोनो फारसेथिं दुलाराय बर' फरायसा आफादनि बे जथुमाव हारिनि गोबां जेंनाफोरखौ सावरायनाय जादों बिटिआर एकर्डनि बाथ्रा गोख्रैनो सुफुंनांगौनि बाथ्रा बेफोर जों राजनितियाव दं हिसाबै दा पावार पलिटिक्सआव दं गभर्नमेन्टआव दंफायो बे जोंनि मरेल रेसपन्सिबिलिटि बेखौ मावफुंलांनांगौनि थाखाय जों नाजाबाय थादों प्रमद बर'नि दैदेननायाव जे बिटिआर काउन्सिल जादों बेहायबो नाजाबाय थादों रिहेबिलिटेसना माने 50% बारायानो जाबाय गामि सोसननाया दासो एसे जागायजाहांदों फारसेथिङै माने बावहाय पेकेजनि फैसा फैनो आराम्भ जाहांदों माने बिदिनो आरो भारत सरकारनि दारैहाय माखासे एक्ट पास खालामनांगौ दं पार्लियामेन्टआव बेखौ दाबो खालामनाय जायाखै आरो खिन्थु बियो खालामनायनि लामायाव थांगासिनो दं फारसेथिं कार्बि आंलंनि बर'फोरनि हिल्स ट्राइबनि जि इस्यु बे जिनिसाबो खुब माने एक्टिभ कनसिडारेसनाव दंबाय थायो गोख्रैनो मोनसे डिसिसन जानायनि लामायाव फैगासिनो दङ थ' गासै बिथिंखौ लानानै जोङो एफर्टखौ मावफुंनो थाखाय नाजागोन बेनि अनगायैबो जोंनि हारिनि थाखाय जेब्लानो नांगौ जायो जों बेबायदियैनो डिसिसन लानानै खामानि मावनो राजि नोंथाङा आसाम सरकारनि सासे केबिनेट मिनिस्टार हिसाबै नैबे ओनसोलनि थाखाय आसाम सरकारनिफ्राय माबाफोर बेबायदि मदद दा बेवहाय बिराद मोनसे पावारफुल सासे मिनिस्टार दं फाइनान्स मिनिस्टार अजन्तानायाव बिनि समस्ति आरो जि मावनांगौ बिथाङा मावनांगोन खिन्थु आंनि डिपार्टमेन्टनिफ्राय सयल कनजारभेसन आरो एनभायरनमेन्ट टेक्सटाइलनिफ्रायबो आं दिनै मोनसे खोथा होदों जे बेवहाय माखासे प्रजेक्टफोरखौ आं हमगोन खिन्थु दा मा प्रजेक्ट हमगोन बेखौ बुंलांनो हाया दिनै खोथा होदों आरो आं नायनानैबो थांबाय निस्सय जागोन बेखौबो नायगोन आरो चिफ मिनिस्टार आरो फाइनान्स मिनिस्टारखौ लोगो मोनोबा दिनैहाय जे मोनसे जथुम्मानि गेजेरजों माखासे जेंनाफ्रा जे बाहाय फैदों आंखौ लोगो हमनानैबो बुंगोन बिनि सोमोन्दैबो आं बुंगोन बेखौ जाहाथे मावफुंनानै हायो फरायसालिनि जेंनायाव गोलैनानै दं होननानै बुंनो रायजो राजाफ्रा फरायसालिनि जेंनाया जोबोद गिदिर बाहाय थारमाने बर' मिडियाम फारसेथिं एनरलमेन्ट आंखाल जाबाय फारसेथिं माने टिचारनि आंखाल प्रभिन्सियेलाइजेसना दाबो जायाखै बे हिसाबैनो माखासे स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो थाखाय लिस्ट बिनाय जादोंमोन आसाम गभर्नमेन्टनिफ्राय दा लिस्टखौ बर' थुनलाइ आफाद आरो एबसुनिफ्राय जयैनो 100 स्कुलनि लिस्ट अलरेडि गथायनानै दं बे ओनसोलावबो दङ निस्सय खिन्थु माखासेफ्रा क्राइटेरियाफ्रा गोरोबनो हायिनि थाखाय जबरदस्तबाबो खालामनो हायाखै दा मोनसे खोथाया बेबो जे जोंनाव दा जेसेबां सरकारि स्कुल दं बर' मिडियामाव फ्राय समानफ्राम नङाबाबो बहुद बुरजा प्राइभेट स्कुलबो दं आरो प्राइभेट स्कुलफ्रा इनफ्रास्ट्राक्चारबो आंखाल आरो फोरोंगिरियाबो एसेबां सेलारि मोना अब्लाबो बै प्राइभेट स्कुला बेनि गेजेरजोंनो
सोलिबाय थानानै बेटार रिजाल्टबो खालामगासिनो बर' मिडियामखौबो सार्भिस होदों स्टुडेन्टफोरखौबो सार्भिस होदों बे पइन्ट अफ भिउ इनफ्रास्ट्राक्चारनि आंखाल आरो टिचारनि आंखाल बेफोर जेंनाफ्राथ' दङ जों मिथिगौ खिन्थु बेफोरखौनो बुंनानै जाहाथे जोंनि टिचिंफ्रा नेग्लिजेन्स जायाबा क्लास लानाय स्टुडेन्टफोरनि फारसे इनजास्टिस जाया आं बेखौ खावलायगोन हायो खम सेलारिजों प्राइभेट स्कुला बबेबा स्कुला मान्थलि 2500-3000ल' बेथन जों इउएन एकाडेमिया एसे बुरजा होयो क'क्राझारनि इउएन एकाडेमिया बुरजा होयो दा बेफोरबादि स्कुला जुदि खम सेलारि होनानैबो बेटार रिजाल्ट खालामनो हायोबा जायफ्रा प्रभिन्सियेलाइजखा फुल पेजेड सेलारि मोनगासिनो दं खिन्थु टिचारनि साफा सानैनि आंखाल बिनि थाखायनो बिनि रिजाल्टआ जुदि जिर' जानांगौ बेयो गनायजाथाव जास्ट माने लजिक नङा